लोगोफोर नोंथांमोना नुबाय थानाय नैबे एबसु मुर्दाबाद बिसु जिन्दाबाद दिगन्त लावारि बिथांनि सुंद' सल'नि सायाव आं बाहाय माखासे बाथ्रा बुंनो आखायाव लानाय जादों। दा बे हिसाबै नोंथांमोनखौ आं सिगाङावनो आखाइ खबजोनानै खावलायनो आखायाव लाग्रोदों जे नोंथांमोनहा भिडिअखौ नायजोबनानै बुजियागौमानि जेबो कमेन्ट्स दा हो। मानो होनब्ला नोंथांमोना जानाखि थाम्बनेइलाव नुदों एबा जानाखि सावगारियाव नुदों बेखौ लानानै जोंनि मेलेमाव खनसेनो रागा जोंदावनाय गोबांनि मेलेमाव रागा जोंदावनाया जोंनाव फैनो हागौ। दा बेनि थाखायनो नोंथाङा बे जोंदावनाय खामानिखौ लाबोग्रोआलासेनो एबा चेनेलाव बायदिसिना खोथा बुंग्रोआलासेनो बिनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो एबा बुजिनानै लाग्रो। बिनि थाखायसो नोंथांमोनहा बिनिफ्रायसो कमेन्ट्स एबा बायदिसिना मा बुंनांगौ दं नोंथांमोनहा बेयाव बुंनो हागोन। अब्ला आं नोंथांमोनखौ मोजां नायगिरि होननानै आं गनायनानै लागोन। नाथाय नोंथांमोनहा बायदिसिना कमेन्ट्सआव नायनायनि सिगां बुजिनानै लाग्रोनायनि सिगां बायदिसिना बुङोब्ला आं बेखौ डिलिट खालामनानै होनांगौ जानानै फैगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा आं मा बुंदों नोंथांमोनहा बुजिनो हाबाय जानो हागौ। दा बेहाय आङो बे बिजाबखौ गोबां सान सिगाङावनो फरायखांबाय। फरायखांनायनि उनावहाय बाहाय मा दं हाबनानै दं बेखौ आं मिथिनानै दङ आरो बाहाय दिगन्त लावारि सार बिथाङा मानो थाखाय बेबायदि बुंदों बेखौबो आं बाहाय हमनानै हानाय जाबाय। दा बेखौ आं गोबांनि सिगाङावनो बुंनो सानगासिनो थादोंमोन नाथाय बुंनो हायाखै। नाथाय बेखौनो गोसोआव गुद लाबाय थानानै दिनै बुंनो नंनानै दिनैहाय आं बेयाव भिडिअ हिसाबै बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनो आखायाव लानाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोनहा निस्सय खोनासंनानै लागोन आं बेखौ आसा थिबाय। दा बाहाय एबसु मुर्दाबाद बिसु जिन्दाबाद होननानै मोननै आफाद जोंनि बर'फोरनि गेजेराव जानाखि जाखांनाय दङ। दा बिनि सायावनो बुंदों बादि नाथाय बेनि मोननै आफादनि मुंखौ लानानै बिथाङा मोनसे सल'सो सुजुदों। दा हिसाबै बेखौ जों मोगथां हिसाबै लानानै जेबो कन्ट्रभारसि दा खालाम बेखौनो आं खावलायबाय। आरो आंबो बाहाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामनानै कन्ट्रभारसि एबा दावराव दावसि खालामनो होननानै आं बाहाय लाबोनाय जायाखै। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खनसेबाव आरोबाव खावलायफिनबावबाय जाहाथे दावराव दावसि जेबो बाथ्रा नोंथांमोनहा खालामा। अब्ला लोगोफोर बे बिजाबखौ बिथां दिगन्त लावारिया सिगाङाव 2014 मायथाइयाव साफायनानै दिहुनजेनदोंमोन। दा बे गोबाव जाबाय। जाय समाव बिएसइउ एबा बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन जोंनि जानाखि आफाद बेयो जोंनो जेब्ला जोनोम मोनजेनदोंमोन बे समावनो बे बिजाबखौ सुजुनानै दिहुननाय जादोंमोन। दा बिजाबा गोबां अनसायनाय मोनदों आं बेखौ मिथिगौ। दा बेनिफ्राय सिगाङावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिना लाग्रोनाय जाबायदि नोंथांमोनहा सावगारियाव जानाखि नुगासिनो दङ बेखौ दिगन्त लावारि सार बिथाङा गावनो रोखायै बुंखादों दि दान्थे बिदान्थेबो नङा, गोरोन्थि बुजिलायनायनिबो नङा, रायजोनि दरखंनिफ्राय थार ओंथिखौ संदाननायसो। बेखौ लावारि बिथाङा बुंखादों आरो आंबो बेखौनो बुंनो आखायाव लादों जे भिडिअआव आं नोंथांमोनखौ दावराव दावसिनि थाखाय लाबोआखै, गुलाय गुजाय खालामनो थाखाय नोंथांमोनखौ नोंनि सिगाङाव आं लाबोआखै। जास्ट आं बेयाव बुंनाय बाथ्राफोरा मा एबा मानो नांगौ एबा मा बुस्थु दं बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो आखायाव लानाय जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा जेबो दावराव दा खालाम बेखौ बार बुंबाय थानाय जादों। मानो होनबा लिरगिरि बिथाङा जोबोद गेदेमा लिरगिरि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बिजाब लिरनानै बिहोमा होबाय। जायनि थाखाय 2012 मायथाइयावबो बिथाङा मिजिङाव सोमखे जोमै सल'मानि थाखाय भारत सोरखारनिफ्राय साहित्य एकादेमि बान्थाबो बिथाङा मोननो हानाय जाबाय। अब्ला साहित्य एकादेमि बान्था मोननो हानाय गेदेमा बिथांखौ जोङो जेबो गाज्रि होननो मोननाय नङा, सोंखारिनो मोननाय नङा। आरो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेराव बायदिसिना बुंहरोब्ला बेखौ नोंथांमोननिखौ आङो डिलिट खालामनानै होनांगौ जानानै फैगोन। अब्ला लोगोफोर बे सल'आव गासै मोन 9 सल'फोर दङ। सल' बिजाबाव मोन 9 सल'फोरनि गेजेराव बिथां लिरनाय नैबे दोंसे नाम्बार 5 नाम्बाराव थानाय एबसु मुर्दाबाद बिसु जिन्दाबाद बे सल'नि सायावल' आं नोंथांमोनखौ बुंनो आखायाव लानाय जादों। मानो होनबा बे सल'खौ लानानै बिथाङा बे सल'नि बिजाबनि मुंखौ दोननाय जादों जिहेथु एबसु मुर्दाबाद बिसु जिन्दाबाद। दा बे खोथाया बिथां बुंनाय नङा, बिथाङा बुंखादोंमोन दहायनो सिगाङावनो। बिथाङा मोनदोंमोन जोंनि खुगा खुगा बै बिएसइउ बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जेनाखि एबसु बे मोननैनि गेजेराव बिएसइउ एबा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन जोनोम जानाय समाव जोंनि समाजारि मानसिफोरा मा सावरायबाय थादोंमोन, मा सानदोंमोन, माबा मोनसे इयुनाव जों मा जाहैगोन नामा बेनि सोमोन्दै जानाखि साननाय हनाय बेयो बाहाय बेरखांदों। दा बेनि थाखायनो आं बेखौसो बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो आखायाव लानाय जादों दि बे बिजाबाव गोबां गोनांथार बाथ्राफोर बाहाय लिरनाय दङ। जाय गोनां बाथ्राफोरा जोंनि समाजनि बर' हारिनि समाजनि जानाखि सुबुंफोर बिथांमोननि साननाय हनायखौ मोनसे
बिथिंनिफ्राय गुबुन मोनसे बिथिंसिम सोलायहोनो हागोन। जायनाखि जोंनि गोसोनि गाज्रि साननाय बेखौ जोंखौ फोसाबनो हानाय गोबां बाथ्रा बाहाय दङ। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो आखायाव लादों जे बे बिजाबखौ नोंथांमोना बायनानै खेबसेबाबो फराय। जोबोद बेसेन गोसा बिजाब बेयो आरो बे बिजाबाव 75 रांनिल' साफायनायमोन। नाथाय दा गोदान दिहुननाय जुदि दङब्ला बिथाङा दिहुनफिनदोंब्ला एसे बारायबाय जानो हागौ। जुदि 100आनो जाथों 100 रां गारनायनि गेजेरजों नोंथांनि गोसोनि साननाय जिनाखि बियो एसेबाबो सोलायनो हायोब्ला, समाजनि थाखाय सोलायनो हायोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद गेदेर खामानि जानानै फैगोन। दा बेनिखायनो नोंथांमोनहा बेखौ हाजासे जायफोर फरायाखै बिथांमोनहा फरायनानै लायोब्ला आं गाहाम जागोन होननानै सानदों। मानो होनब्ला बाहाय बर' हारिनि उननु बा बर' हारिया उनाव मा जागोन, बेकग्राउन्डआ मा जानानै दंगासिनो दं बर' हारिनिया, बेखौ बिथाङा गोदोनिफ्राय दिनैसिम आरो इयुनसिम बे सल'नि गेजेरजों बाहाय फोरमायदों। नोंथांमोना नामाव नुनो मोन्दों एबसु मुर्दाबाद बिसु जिन्दाबाद, नाथाय बेयावनो जे हाबनानै दं मोननै आफादनि सायावनो जे सावरायनाय जादों बे बिजाबाव, बे नङा। बेखौ मुंल' होनाय जादों जाहाथे जोंनि मानसिफ्रा फल' खालामो एबा थाबैनो फरायनो गोसो जायो। बेयो जानांगौ बिथांनि साननायमोन। ओंखायनो बिथाङा बे मुंखौ लानानै बे सल'नि बिजाबनि मुंखौ बेखौ दैथायहरनाय जादों। नङाबा गुबुन गुबुन सल'फोरबो दङ बेखौबो दिखांनानै होनो हानाय जागौमोन। आरो बे सल'आव बे दोंसे सल'आव बे जाथायखौल' लानानै लिरनाय जायाखै। गोबां जोंनि बर' हारिनि जानाखि साननांगौ बिथिं, जानाखि जारिमिनारि बिथिं एबा जानाखि इयुन बिथिं एबा जानाखि जोंनियाव दा सोलिबाय थानाय जाथाय एबा जानाखि नुथाय, बेखौ बिथाङा बेयाव डिसप्ले खालामनानै होनाय जादों। जाहाथे फरायग्रा समाजा बुजिनानै एसेब्लाबो जोंनि समाजाव सोलायनाय लाबोनो हायो, बेखौ बिथाङा आसा थिदों। दा बाहाय मोनसे आफादाव थानाय सोद्रोमाया दि जायखिजाया गोरोन्थि खालामोब्ला आफादानो दायनिगिरि जानो हागौ एबा जायो, बेखौ जों मिथिनो हानाय जागोन। नोंथांमोना बेखौ जोबोद फरायोब्ला मिथिनो मोननाय जागोन। आरो बर' हारिनि मोगथां आरो इयुन बेयो मा जानानै दंगासिनो दं बेखौ बाहाय फोरमायनाय जादों। ओंखायनो आं बाहाय बे सल'आव बाहाय मा लिरनाय दं बेखौ आं फोरमायनानै होनो हानाय जाया। मानो होनब्ला मोनफ्रोमबो कपिराइट एबा बिथां लिरगिरिनि आखायावसो दङ बियो, आं बेखौ बुंनो हाया। नाथाय आं बेखौनो बुंनो हायो बेयाव माबा मोनसे दङ आरो बेखौ नोंथांमोनहा फरायनांगोन। फरायोब्लासो बुजिनो मोनगोन। जायफोर बिथांमोनहा फरायखाबाय बिथांमोननि थाखाय धन्यबाद। आरो बाहाय गोबां खोथा बुंनाय जादोंमोन जे दैदेनगिरिफोरा गोरोन्थि मावबोदों नामा, सिगाङाव सोरबायदि दैदेनगिरिया गोरोन्थि मावगासिनो दङ एबा जों बेखौ नुनानैबो नुयै बायदि थादों नामा, एबा सोरबायदि दैदेनगिरिया मोजां हाबा मावनानै दंगासिनो दङ एबा माबे बिथिंजों खारगासिनो दं, सोर बर' हारिनि थामोन्थाया गोदोनिफ्राय माबायदि जाबोखो, आथिखालाव मा थांगासिनो दङ, गुबुन हारिफोरा जोंनि सायाव मा रोखोम खालामगासिनो दङ एबा बिनिफ्राय जों बारग'नोब्ला मा सानना राहा लानांगोन, बेफोरो खेंसालियायै बाहाय हाबनानै दंजोबो सल'आव गासिबो। दा बेनि अनगायैबो बाहाय जोंनि बर' हारियाव गामियाव जानाय संसार जानाय मानसिफ्रा माबादि आखु आखलै थांगासिनो दङ, जायखौ जों गेरेमसा हारि होननानै बुंदोंमोन, बिनि सिङाव हाबालासे गुबुन गुबुन बिथिंजों माबोरै खारलांगासिनो दङ, बेखौ जों मा राहायै होबथानो हानांगोन, बिनि लाइनखौबो जों बाहाय एसेब्लाबो मोननो हानाय जायो। आरो बाहाय मोननै आफाद जोनोम मोनदों होननानै मोननैजोंबो आफादजोंबो जाहाथे इयुनाव जेबो दावराव दावसि जाया, बेनि थाखायबो बेयाव बिथाङा गोबां बाथ्रा सुबुरुन होनाय दङ, जायखौ जों फरायोब्ला हमनो हानाय जायो। ओमफ्राय बिनिफ्राय बुंबावदों बिथाङा बाहाय जों आफादखौ लानानै आफादाव हाबोब्ला जों गावखौनो गाव देरगायो होनदों। नाथाय आफादा देरगाया, जों बयबो सुबुङा गावनि गोसोनि साननायासो देरगायो। आरो बे देरगानाय खामानिजोंनो जोङो अख्रामि खालामनो सानफ्लाङो। दा बेनि रावबो जोंखौ सुद्रायनानै होनो आखायाव लानाया बिथांनि सल'आव बेरखांदों। दा बेनिफ्राय गोदोनिफ्रायनो दोरोङारि बादियै जोंनि समाजाव सोलिबोनायखौ गारनानै आथिखाल गोदानारियै जोङो माबादि खान्थिजों थांगासिनो दं बेखौबो बिथाङा बाहाय खिन्थानानै होदों। बिनि लोगोसे गोबां फिसा फिसा जाथाय आरो मावथाइफोरा बाहाय हाबफानानै दङ। जेरै क'क्राझार गौरां पार्कआव सोलिनाय समाजारि बेरेखाफोरखौबो बिथाङा नुसननानै बे सल'आवनो सोदेरफानानै होदों आरो बेखौ बोखारनांगौ एबा जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जोंनो एसेबाबो लामा दिन्थिनानै होदों। आरो गुबुन हारिजों जोंनि हारिफोरा माब्रै नाख्रेबजागासिनो दङ आरो जोंनि फालांगिनि सुबुरुन लाग्रा बर' हारिफोरा बैफोर हारिफोरजों लोगो लानानै माबा मोनसे मा मावगासिनो दङ बेखौबो बाहाय फोरमायनानै होनाय जादों। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों जे नोंथांमोना बे बिजाबखौ बायनानै फरायोब्ला नोंथांमोननि साननाय हनाया एसेब्लाबो सोलायगोन। आरो आं मिथिगौ जोंनि बर' हारिफोराव गोबाङानो
जोंनाव बिजाब फरायग्रा गैया बेथ' नंखागौ। दा बेनिखायनो जे गासिबो बिजाबफोरखौ फरायाब्लाबो बेफोरबायदि माखासे गोनां बिजाबफोरखौ फरायोब्ला जोंहा एसेबाबो माबा मोनसे सोलायनाया फैनो हागौ बेखौ आं आसा खालामदों। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बाहाय खावलायनाय जादों। दानिया बाहाय जोबथारनायाव आंनि बुंनो गोनाङा बेनो जे मोनफ्रोम आफादखौ लानानै जोङो दाङाबाजि खालामनो नाङा, दावराव दावसि खालामनो नाङा। एबसुआनो जा बिएसुआनो जा एबा गुबुन बर'फोरनि जेखिनिखि आफादानो जा बेखौ जों रावबो खालामाखै, जोंनि बर' मानसियानो खालामदों हिसाबै जोङो साफ्रोमबो बर'निनो बेयो मोनफ्रोमबो आफाद। खोथाया जाहैबाय बिसोर मोनफ्रोमबो आफादानो मोनफा मोनफा मोजां थांखि लानानैसो जोनोम मोनो। माब्लाबाबो गाज्रि थांखिनि हाबा मावनो होननानै हारियाव माब्लाबाबो मोनफा मोनफा आफादफोरा जोनोम जाबोफेराखै। आरो जोनोम जादोंब्लाबो बियो बै हारिखौ माबोरै दावगालांहोनो हागोन, बै सुबुंफोरखौ माबोरै दावगालांहोनो हागोन, बिनि थाखायसो मोनफ्रोमबो आफादानो जोनोम मोनदों। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा बैफोरबादि गुबुन आफादफोराव हाबनानै दं बिथांमोनहा मोजांनि थाखाय लामाखौ लालांनांगोन। दा बेखौ जों सुबुं समाजा सायख'नानैसो लानांगोन बबे आफादजों एबा बबे सोर मानसिया माबायदि हाबा मावदों बेखौ जोंसो फल' खालामनांगौनि गोनांथि दङ। नाथाय आफादखौ नङा। आफादा मोनफ्रोमबो थिगैनो दङ। सोरबा सासे आफादनि सोद्रोमायासो गाज्रि मावदोंबो जानो हागौ। दा बेनि थाखाय जों सुद्रायलायनांगौआ जोंनि बर' सुबुं समाजनि सायावनो। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो जाथियाव जेसेबांनोखि आफाद एबा अर्गेनाइजेसनफोर जोनोम जागोन एसेबांनो बै हारिया डेभेलप जागोन। दा नोंथांमोना बेखौ नंखाय बुंदों सानदों जानो हागौ। नोंथांमोना एसे साननानै नायब्ला नुनो मोनगोन जोंनि आसामाव जनजाथि एबा थागिबि हारिफोरा जेसेबां दङ बेफोरनि गेजेराव बर'फोरा बयनिख्रुइबो साबसिन आरो देरसिन जौगासिननाय हारिसाफोरनि गेजेराव। नाथाय एसामिसजों आं बेखौ रुजुनाय जायाखै, बाङालिजों रुजुनाय जायाखै, थागिबि हारि एसटि सिडुल ट्राइब हारिजों आं बेखौ रुजुनाय जादों जे बर'फ्रा ट्राइबफोरनि गेजेराव आसामावनो बयनिख्रुइबो गोजौ थाखोसिम जौगासिननाय। बेनि खारना जाहैबाय बर'आव जोबनो गैयै बा गोबां अर्गेनाइजेसन एबा आफादफोरा जोनोम मोनदों आरो जाय जेरै हागौ एरै बिथिंथिं खामानिफोरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा बेनि थाखायनो आं बुंदों मोनफ्रोमबो आफादानो मोजां थांखि लानानै जोनोम मोनो हिसाबै बे थांखिखौ सुस्रांनायाव बयबो आफादानो जाफुंसारथों। दा बेखौल' आं खावलायनानै बुंबाय, जाहाथे इयुनाव एबा मोनफ्रोमबो आफादानो गाज्रि नोजोरजों एबा गाज्रि बिथिंजों जों बे आफादाव थानाय सोद्रोमाफोरा मोनफ्रोमबोनियानो जाहाथे हारिनि सार्थखौ खोमायाजासे खामानि मावो बेनि थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। आरो आं आसा खालामो बयबो थिगैनो खामानिखौ मावलांबाय थागोन। बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोननि सायाव दिनैनि थाखाय बे भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।